दा जोंनि जुथुमनायनि हाबाफारिया जाबायदि जोंना दा गोदानै सायख'जानाय देबरगाव मण्डल हिसाबै प्रेसिडेन्ट बिथां मानाव गेदेर चन्दन ब्रह्म दा बिथांनि सायाव जोंनि देबरगाव मण्डल हिसाबै जों एसेबो गोजोननाय गैया। गोजोननाय गैयैनि खारना बेनो जोंना डाइरेक्टलि बिथाङा मोनफ्रोमबो खामानिखौ इलिगेलै आरो पार्सनेलि मावो। दा जोङो रायजो राजा हिसाबै जों भटार हिसाबै जोंहा बयहाबो अधिकार दं। दा खारन आं बेखौ सिदा बुंगोन थांनाय एमपि इलेक्सनाव जानाखि आंबो पलिं एजेन्ट जानो मोन्दों 32 माबानि रुमनि दा बावहाय पंकज इस्लारिनि आंबो बुंजादों माबाजोंहाय पलिं एजेन्ट अफिसारजों पबित्र नोंनावथ' माथो माबासो मोनसे पंकज इस्लारिसो केन्डिडेट नोंसिनि केन्डिडेटआ मा नाम बाहायथ' जयन्त बसुमतारी सारसोमोन। दा बावहाय आं अब्लाबो आं नङा सार जोंहाथ' बिजेपिनिफ्रायसो फैदों थिग दं बाहाय बे पलिं अफिसारा लिरना लादों बिजेपि हिसाबै जोंखौ गनायदों। दा बेनिखायनो जानाखि चन्दन ब्रह्म बिथाङा बे बुस्थुखौ राननो होफैनो गोनांथि गैयामोन खारन बेयो जाबाय इन्डिपेन्डेन्ट आरो बेखौ जुदि होफैदों बिथाङा मा हिसाबै होफैदों दा बिथाङा बिथांनिफ्राय थाखा लाबोदों ना मादों जों मिथिया लाबोदों जों खोनादों खिन्थु लाबोदोंबो लाबोआबा बिथाङा सासेयाव 400 मानो रानना होखो पलिं एजेन्टनो दा खारन जोंहा बिजेपिआव डिस्ट्रिक्ट हिसाबै खरसा हरखादोंमोन एक्सट्रा आरो बे खरसाखौ बिथाङा जुदि गाव हारसिं पार्सनेल बाहायनाय जादों बिदि खाथां आरो दा थांनाय एमपि इलेक्सन बायनायनि उनाव बिथां मानाव गेदेर प्रमद बर' सारा जोंनि मण्डल देबरगाव मण्डल हिसाबै एसे एनै पार्टि जानायनि थाखाय स्किम फिसा फिसा हरनाय खोथा दंमोन हरा नङा हरदोंमोन खिन्थु हरदों बिथाङा चन्दन ब्रह्मआ गावनि गामियावनो बेखौ 10 लाखनि स्किमखौहाय मावदों लामाया मानो होनबा जों बिजों थांलाय फैलाय जों खालामबाय थायो नुयो आरो बिनिखायनो दा बिथां चन्दन ब्रह्मखौ जों एसेबो गोजोननाय गैया आरो बिथाङा दाख्लै थांनाय जुदि डिस्ट्रिक्टनि गसाइ बसुमतारी सारखौहाय जेब्ला माबादों बरायनाय हाबाफारि बावहाय बिथाङा आदा अर्जुननि डेट अफ बार्थ बिथाङा गावनो बिदों बाहाय आं दङ बिनानै बियो बिनि डेट अफ बार्थखौ बे माइनास खालामनायदों माने केलकुलेटर खालामदों होमब्ला नोंनि बैसोआ थिग जाना जाया होननानै दिनै गाव लाजिनो गोनां बेनो खारन मानो बे अब्ला मानो जोंखौ बिदि खालामखो दसेनि थाखाय जोंखौ मानो गोजोननाय होखो आरो दिनै बिथांनिया जुदि गिदिं गिदा मानो फैफिनखो बिनि फिननायखौ चन्दन ब्रह्मआ जोंनो होनांगोन। आरो थांनाय जोङो बबे समाव जिरामोनथाय बिसमुरियाव जों बाजाराव जों दसे माने जिरायलायदोंमोन जायनाखि मण्डलनि प्रेसिडेन्ट गोदान सायख'नायाव चन्दन ब्रह्मआ गाव बिनि सिगांहाय मोनसे एप्लिकेसन होदों डिस्ट्रिक्टआव अब्ला जों ज' जिखान्थाय जिरायलायनानै जोङो बाव गोबां दङ गासिबो वार्कार हिसाबै बावहाय चन्दन ब्रह्मआ बुंबाय नोंस्रा अर्जुनखौ होयो ना सोरखौबा होयो आंहा बाहाय जेबो गोथौ गैया साननांगौ गैया जुदि होयोबाबो आंहा बाहाय जेबो आपत्ति गैया खारन बिथाङा बेखौ जुदि थाङै थांनानै मानगोनां बिस्वजित दैमारि सारखौ लोगो हमनानै दिनै बेखौ माने 8 लाख थाखा मानो लाबोखो बियो बिनि फिननायखौ जोंनो नांगौ। बिथाङा गावनि मण्डलनि प्रेसिडेन्टखौ गाव बायनानै लागोन ना गावनि संनोखौ बायगोन बेखौ जोंनो नांगौ। दा बिथाङा जुदि चन्दन ब्रह्मआ थारैनो बाव थायोबा मण्डलाव थायोबा बिजेपि हिसाबै देबरगाव समस्थियाव 0 जानो थांगासिनो दं बे 100% गोरोन्थि खारन बिथाङा जोंखौ बुंगोन दिनै गाबोननि मानसि नाथाय जों मिथिगौ जों पार्टि सालायाव जों बयबो जों मिथियो जों पार्टिखौ दिनै गाबोन सालायनाय फैयाखै नंगौ जों गोदान आंथ' सियर आं गोदान बिजेपिआव थेवब्लाबो जोङो बिथांनि आदर्श बिदि मावनाय बिनि नेमथिखौ जों गासिबो बे रं जोङो थांनायनि माबायाव ब्लकआवहाय थांदोंमोन देबरगाव माबायावहाय थिथागुरि ब्लकआव मोनसे आइबिएस स्किमनि थाखाय बे आइबिएस स्किमावबो आङो चन्दन दाखौ लेंहरदोंमोन ओरैबायदि फै जोंना इलिगेल जादों फन हरनानै बुंबाय बेयो मा आंथ' बाव थांनांलायाना अर्जुन दंखायो सासे जुदि दायथ' बेयो जोंनिनो बिफा बे थांनांगौ बेहा नुजाहैनांगौ बुंनांगौ ओरैबायदि अब्ला बियो गावखौ देरसिन खालामनानै लायो ना रायजोखौ देरसिन खालामनानै लायो दिनै जों खोनानो मोन्दों सोरबा एमसिएलए एमफ्रा सापर्ट दं बिथांनि प्रेसिडेन्ट गोदान जानायाव नाथाय जोंहा बाहाय जेबो जोंहा बहाय एसेबो गोजोननाय गैया सोरबा एमसिएलएआ जोंनि देबरगाव समस्तिनि देबरगाव मण्डलखौनो सालायफैयाखै जोंनि रायजो राजाफ्रासो बेखौ जों सापर्ट खालामलायनानैहाय जों ज' दिनै हमथाना दङ मोनफा बुथ कमिटि दादों जायनाखि बुथ कमिटिनाव दिनै गोबां खरसा दं दिनै चन्दनदाया माब्लाबा थाव सोनो थाखा फैसा थाइसे हरफिनना सोरबा रावबो खिथानो नङा बाहाय बिनिखायनो जों दिनै बुथ कमिटि दादों जोंहा थिखाना हरगासिनो फारसेजों चन्दनदाया हारसिङै हा होननानै आजावगासिनो दं होमबा बे जोंनिनो खहा दं दा बावहाय जों मानि थाखाय दिनै जों बुंनो गोनां गैयामोन चन्दना जुदि मोजां हरगासिनो फारसेजों चन्दनदाया हारसिङै हा होननानै आजावगासिनो दं होमबा बे जोंनिनो खहा दं दा बावहाय जों मानि थाखाय दिनै जों बुंनो गोनां गैयामोन चन्दना जुदि मोजां रोखोम मिलायनानै मावोबा जोंहा बाहाय जेबो जों अपसन होआमोन आरो मोनसे खोथाया चन्दनदाया जाहैबाय मोनसे डिस्ट्रिक्ट हिसाबै क'अर्डिनेशन कमिटिनि प्रेसिडेन्ट बेबो बिथाङा जोंनावहाय मबाइलाव रोखा दं बिनि नटिसआ अब्ला
सासे जुदि मण्डलनि प्रेसिडेन्ट जानानै आरोबाव क'अर्डिनेसन कमिटिनि बोरै प्रेसिडेन्ट जानो हाखो बेखौ बिनि फिननायखौबो होनांगोन बिथाङा जुदि क'अर्डिनेसन कमिटिनि प्रेसिडेन्ट जायोबा बिथाङा गाबोननि गेजेराव गावनि रिजाइन होनानै सोर फैयो फैया जों बुंनो थाङा मण्डलावहाय गोदान प्रेसिडेन्ट फैगोनखौ जों रावखौबो नाम होखारिया सोर फैयो खिन्थु चेन्ज जानांगौ चन्दन दानि अनगायै जिखुनु जाया डिस्ट्रिक्टआ सेलेक्ट खालामना हरनांगोन आरो मोनसे खोथा दाख्लै जेलानाखि गसाइ बसुमतारी सार ओमफ्राय बाहाय सोर मा नाम दंमोनलाय बाहाय बुंदों डाइरेक्टलि 45 बोसोरनि गोजौआ मण्डलावहाय प्रेसिडेन्ट जानो मोना बावहाय गावसोरनो जुदि डिस्ट्रिक्टआ बेखौ बुंखानायमोनब्ला आरो बुंखादों जों दङ बावहाय आरो दिनै मा हिसाबै चन्दन दाखौ बिदि रिपिट खालामना होखो दा बेनिखायनो जे हक जोंनि जे जोंहा देबरगाव मण्डल हिसाबै एसेबो गोजोननाय गैया बा आंल' नङा दा साफ्रामबो जोंनियावहाय गोजोननाया गैया आरो जुदि गोजोननाय गैयाब्ला जों मण्डल हिसाबै जों मारै लाखिनो दा बेनिखायनो आंनि बुंनांगौआ बेल' जानाखि डिस्ट्रिक्टनि गोदानै सायख'जानाय मानाव गेदेर गसाइ बसुमतारी सार आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरि सारमोन बिथांमोना जोंनि देबरगाव मण्डल हिसाबै जुदि हमथानो गोसो दंब्ला बिथांमोनहा प्रेसिडेन्टखौ गोदानै सायख'ना हरनांगोन आरो नङाबा देबरगाव समस्ति हिसाबै देबरगाव मण्डलाव बिजेपि दोला जेर' जानो थांगासिनो दं बेयो आंनि बुंनाया एसेनोसै गिबियावनो मिडियानिसिम खुलुमनाय थाग्रोबाय आरो जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दानि गोदानै सायख'जानाय मुफ्ति गसाइ बसुमतारीसिम जोंनि देबरगाव मण्डलनि कमिटि जानानै आं साबायखर बावनाय जासिबाय खोथाया बेनोदि दानि गोदानै देबरगाव मण्डलनि आफादगिरि मुसि चन्दन ब्रह्मखौ गोजौनि निर्देश बायदियै जों मिथिनायाव 45 बोसोरनि थलरावसो गाहायावसो आफादगिरि जानो मोन्दों होननानै मिथिनो मोनबाय थादों नाथाय बिथांनि बैसोआ दा 45 बोसोरनि गोजौआव जाबाय दा अब्ला बेखौ मा हिसाबै गोजौनि हाइकमान्डआ बोरै बेहाय हरनो हाखो जों बेखौ बुजिस'नो हायाखै आरो बिथाङा ओरैनो कमिटियाव गोबां बेले बेजे कमिटिखौ सामलायनाय खोथा दं आरो कारापसननि खोथाबो ओंखारदों मानो होनबा LAC-निफ्राय हरनाय 10 लाख रांखौ बिथाङा कमिटिनि मुङाव हरनायखौ बिथाङा हारसिङैनो मावनानै जानाय जाबाय आरो थांनाय MP इलेक्सनाव जोंहा NDA केन्डिडेट हिसाबै जयन्त बसुमतारीनि बुथ माबा इलेक्सन कमिटियाव एपइन्टमेन्टआ दस्रा इन्डिपेन्डेन्ट पंकज इस्लारिनि एपइन्टमेन्ट लेटारखौसो बिथाङा राननानै होनाय जादों जों बाहायबो आसुरित मोनदों फारसेथिं जोङो बेखौ साबजानाय मोनाखै आरो जोंनि सारा मण्डलनि जानानै आं बेखौ बुंनाय जायो आरो ओरैहाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट क'अर्डिनेसन कमिटिनि बिथाङा प्रेसिडेन्ट अब्ला मारै डाबल बोरै मावनो हाखो जों बेखौ दा जों कमिटिनि जानाय जों गुरै खावलायनाय जायोदि इमिडियेटलि जोंनि कमिटिनि गासिबो আজিৰ পোনপ্ৰথমতে মিডিয়া মহোদয়ৰ ওচৰলৈ বহুত বহুত ধন্যবাদ আৰু আমাৰ আসামৰ মুখ্যমন্ত্ৰী হেমন্ত বিশ্ব শৰ্মা লগতে কেন্দ্ৰীয় মন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াক লৈ মই বহুত বহুত ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু লগতে আমাৰ কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্টৰ গোসাই বসুমতাৰী মহোদয়লৈ এখন আমি আবেদন প্ৰেৰণ কৰিছোঁ যে আমাৰ আবেদন প্ৰেৰণ কৰাৰ মেইন উদ্দেশ্য হৈছে আমি বহুত দিন পৰা বুডৰ পৰা খাটি কাম কৰি আহিছোঁ আজিলৈকে আমাৰ দেবৰগাঁও মণ্ডল যি চন্দন বৰ্মন আজিলৈকে আমাৰ বুটৰ লগত কোনো যোগাযোগ কোনো সম্পৰ্ক একোই নাৰাখে সেইকাৰণে আজি কিছুমানে আমাৰ জয়পুৰ বুটৰ 5টা বুটৰ প্ৰেচিডেণ্ট আছিল কেন্দ্ৰৰ শক্তি কেন্দ্ৰৰ প্ৰেচিডেণ্ট আছিল তেখেতে আজি এই চন্দনৰ ব্যৱহাৰ তাৰ কাৰো লগত কোনো সম্পৰ্ক নাৰাখে বা কাৰো লগত কোনো যোগাযোগ নাৰাখে সেই গতিকে আজি 4টা যেটা জয়পুৰৰ বুথৰ প্ৰেচিডেণ্ট সেক্ৰেটাৰী আজি আমাৰ বিজেপিৰ পৰা কোনো যোগাযোগ নকৰা হৈছে কাৰণ এই চন্দনৰ ব্যৱহাৰ ধৰি আজি ইহঁতে ফাজল কাটিছে বা লাইন কাটিছে তো সেইকাৰণে আমি আজি অনুৰোধ জনাওঁ যে চন্দন ব্ৰহ্মক আমাৰ এই দেবৰগাঁও মণ্ডলৰ পৰা উচ্ছেদ কৰিব লাগিব আৰু আন এজন আমাৰ মণ্ডল ইয়াত অন্তৰ্গত কৰিব লাগিব মানে অন্তৰ্ভুক্ত কৰিব লাগিব বেলেগ আমি এজন বাছনি কৰিম তো সেয়ে আমি জনাওঁ যে এই
তেখেতৰ বোলে হেৰি এজটো আপোনাৰ মই শুনা মতে 45 আছিল, এতিয়া তাৰ চলি আছে 46। তো সি 45-ৰ পৰা 46 কেনেকৈ সি আবেদন কৰিব পাৰে? তেওঁকতো তাৰে পৰা আমি এবাৰ মিটিঙত তেওঁক অনুৰোধ জনাইছোঁ যে আমাক চন্দন বৰ্মক মণ্ডলৰ পৰা উচিত কৰিব লাগিব আৰু আন এজন মণ্ডল আমাক এই দেবৰগাঁও মণ্ডলত অন্তৰ্ভুক্ত কৰিব লাগে বুলি আমি আমাৰ হৈ আজি বুথৰ প্ৰেচিডেণ্ট হৈ বা আমাৰ ৰাজ্যই এইখন প্ৰস্তাৱ আগবঢ়াইছে যাতে তেওঁক চন্দন বৰ্মক আজিৰ পৰাই তাক উচিত কৰিব লাগে আৰু আন এটা মণ্ডল প্ৰেচিডেণ্ট অন্তৰ্ভুক্ত কৰিব লাগে বুলি মই আজি কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্ট প্ৰেচিডেণ্ট গোসাই বসুমতাৰীক মই আবেদন জনালোঁ। এইখিনি কৈ মই সৰু বক্তব্যটো মই এইখিনিকেই সামৰি মাৰিলোঁ। নমস্কাৰ, ধন্যবাদ।